बबे सैथो बेखौ जोंहा बासिनांगौ। नैबे नाम्बार ए आव बुंदों मा गासैबो जरा अनजिमाया जथाय अनजिमा बा गासैबो जरा अनजिमाया जोंना जथाय अनजिमा नंजोबा। नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो आसाम टेट 2021 नि थाखाय मोनसे गोदान टपिकनि सायाव जों सोलोंगोन। दिनैहाय जोङो सानखान्थि आयदानि जोङो नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनि जोङो MCQ रिभिजन खालामगोन आरो फ्राय नोंथांमोननि स्टाडि खालामनाया एबा नोंथांमोना सिलेबास मथै दासिमाव फोजोबबाय जाखानांगौ। बेनिखायनो जोङो एक्सप्लेन खालामालासिनो थाबै जोङो बे भिडिअआव MCQ रिभिजनल' खालामनाय जागोन नाम्बार सिस्टेमनिफ्राय। बेयो पार्ट 1 जागोन। बे नाम्बार सिस्टेमनिफ्राय जोंना गासै पार्ट 3 जागोन। दा गिबियाव आङो पार्ट 1 खौ होग्रोनाय जाबाय। बेयो LP आरो UP नि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। बेयाव आङो टटेल 20 टा बेसिक MCQ लाग्रोनाय जागोन। बिनि उनावहाय पार्ट 2 आव एसे हार्ड आरो पार्ट 3 आव बयनिख्रुइबो हार्डसिन आङो कुइसन लानानै फैगोन। अब्ला जोङो भिडिअखौ आरम्भ खालामसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन आरो सोलोंनानै लागोन। अब्ला जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। टेट 2021 बेयाव 1 नाम्बार कुइसनाव दं जोंहा बयनिख्रुइ दुइसिन आबुं अनजिमाया जाबाय। बेयाव अप्शन ए आव दङ 0, बि आव दङ 1, सि आव 4, डि आव 6। होमबा जों मिथिगौ बयनिख्रुइबो दुइसिन आबुं अनजिमाया जोंना मामोन 0। होमबा अप्शन नाम्बार ए आ बेयाव कारेक्ट एन्सार जागोन। दाना 2 नाम्बार कुइसनाव फैबाय बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगा अनजिमाया जाबाय। अप्शन ए आव 1, बि आव 0, सि आव 2, डि आव गैया। होमबा जोङो सिगाङाव फरायनायाव जों मोनखादोंमोन दुइसिन मिथिंगा अनजिमाया जोंना मामोन 1 सेनिफ्राय आरम्भ जायोमोन नालाय बे। होमबा दाना जोंना 3 नाम्बार कुइसनाव फैबाय सेया जाबाय मोनसे मा ए आव दङ रोदा अनजिमा, बि आव जथाय, सि आव दङ दुइसिन आबुं अनजिमा आरो डि आव दं रोदाबो नङा जथायबो नङा। जों सिगाङाव फरायनानै मोनदोंमोन सेया मोनसे मा रोदा अनजिमाबो नङा, बेयो जथाय अनजिमाबो नङा आरो बेयो मा दुइसिन आबुं अनजिमा बेबो नङा। अब्ला बेयाव जोंना अप्शन नाम्बार डि रोदाबो नङा जथायबो नङा बेयो जागोन कारेक्ट अप्शन नाम्बार डि आ। दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 4 नाम्बार कुइसनाव बुंदों गाहायनि बबे सैथो। बेयाव बबे सैथो बेखौ जोंहा बासिनांगौ। नैबे नाम्बार ए आव बुंदों मा गासैबो जरा अनजिमाया जथाय अनजिमा बा गासैबो जरा अनजिमाया जोंना जथाय अनजिमा नंजोबा। खालि बि आव दङ मिथिंगा अनजिमाया जोबथानाय गैया। सि आव दङ आबुं अनजिमाखौ मिथिंगा अनजिमाबो बुङो। डि आव दं सेया रोदा अनजिमा बेयो जोंहा नङा। आबुं अनजिमाखौ जों मिथिंगा अनजिमाबो बुङो, आबुं अनजिमाखौ जों मिथिंगा अनजिमा बुङा, मिथिंगा अनजिमाखौसो आबुं अनजिमा बुङो। होमबा बेबो नंखाया। दाना जों बेयाव होनदों मिथिंगा अनजिमाया जोबथानाय गैया। नंगौ मिथिंगा अनजिमाया 1 निफ्राय जागायनानै बेहा जोबनाय गैयिसिम थांबाय थायो। होमबा नैबे नाम्बार बि आ कारेक्ट। गासैबो जरा अनजिमाया जथाय अनजिमा, गासैबो जरा अनजिमाया जथाय अनजिमा जाजोबा। नैया मोनसे जरा नाथाय बियो मा रोदा अनजिमासो, बेयो जथाय नङा। मानोना बेनो सानजाबगिरिया मोननैल' थायो 1 आरो गावनो गाव। होमबा बेबो नङा। होमबा कारेक्ट एन्सारा बे जागोन अप्शन बि मिथिंगा अनजिमाया जोबथानाय गैया बे नंगौ। दा नेक्स्टआव फैबाय नाम्बार कुइसन नाम्बार 5 आव √2 आ मोनसे मा बेयाव बासिनांगौ। ए आव बुंदों रानजोबथा अनजिमा, बि आव बुंदों रानजोबथायै अनजिमा, सि आव बुंदों मिथिंगा अनजिमा, डि आव मोनसे रग' अनजिमा। अब्ला बेयाव √2 आ जोंहा मामोन मोनसे रानजोबथायै अनजिमा। अप्शन नाम्बार बि आ मा जागोन कारेक्ट। दाना नेक्स्ट 6 नाम्बार कुइसनाव बुंदों पाइआ मोनसे रानजोबथायै अनजिमा ना रानजोबथा अनजिमा ना रोदा अनजिमा ना जथाय अनजिमा। जों सिगाङाव रानजोबथा अनजिमा रानजोबथायै अनजिमा फरायनायाव जों मोनदोंमोन मा √2 आबो मोनसे जायो जोंना रानजोबथायै अनजिमा। बेयो पाइनि मानखौथ' नोंथांमोना दिहुननो रोंखासिगौ, बेखौ नोंथाङा सोलोंखाबाय। दानिया नेक्स्टआव फैदो आं सिगाङाव बुंखादों आं बेयाव बांद्राय एक्सप्लेन खालामनाय नङा मानोना जोंना सिलेबासा जोबजोबखाबाय। जास्ट बेयाव जोङो रिभिजन हिसाबैल' लानांगोन। बेनिखायनो आं बांद्राय एक्सप्लेन खालामला। थाब आङो बबे एन्सारा कारेक्ट जायो बेखौल' आं टिक मार्क होलांबाय थानोसै। दा कुइसन नाम्बार 7 आव बुंदों 0.666 आ मोनसे मा जायो रानजोबथा अनजिमा ना रानजोबथायै अनजिमा ना रोदा अनजिमा ना जथाय अनजिमा।
अब्ला जोंहा बेबायदि अनजिमायाबो जोबनो गैयै द' थांबाय थानाया जोंहा बेयो रानबाबो जोबा अब्ला बेबो मोनसे जोंना मा जायो रानजोबथाय अनजिमा जायो अपसन नाम्बार बिया बिनि कारेक्ट एन्सार जागोन ना नेक्स्ट 10 नम्बर कुइसनाव फैबाय गाहायनि बबे मोनसेया लोगो रोदा अनजिमा लोगो रोदा माने क प्राइम होननानै बुङो बेयाव दङ अपसन ए आव 2,5 बि आव दं 4,6 सि आव दङ 5,10 डि आव दङ 10,20 बा लोगो रोदाखौ नोंथांमोना बुजिखाबाय लोगो रोदाया जाबाय मोननै अनजिमाया जुदि आगोसार सानजाबगिरिया सेल' जायोब्ला अब्ला बेबायदिखौ जोङो लोगो रोदा होननानै बुङो बाट बे 2 आरो 5 बेनि आगोसारा मा जागोन सेल' जागोन जेरै जोङो 2खौ होबा मा खालामनो हायो जोङो 2नि सानजाबगिरि होबा 1 सानजाब 2 ओमफ्राय 5निखौ होबा जों मा हायो 5खौबो जों हायो 1 सानजाब 5ल' बा बेयाव आगोसारा सेल' बा सेयाल' आगोसार जायोब्ला बेबायदि अनजिमाखौ जोङो मा होननानै बुङो लोगो रोदा थिग बिदिनो नैबे बिनिखौ नायबा बिसिना गोबां ओंखारगोन नैबे 5 आरो 10 खौ नायबा बेनाबो मोनसेनि बारा नैबे 10 आरो 20 खौ नायबा बेनाबो मोनसेनि बारा ओंखारजोबगोन अब्ला बेयाव जोंना खालि सेल' आगोसार थानाया जाहैगोन मा नैबे 2,5 बा बेनि कारेक्ट एन्सारा नैबेनो जागोन 2,5 दा नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव फैबाय बेयाव मा होनदों लाथिख' दाजाब 3 समान समान 3 दाजाब लाथिख' समान समान 3 लाथिख'जों 3जों दाजाबबाबो 3खौनो मोनो 3जों लाथिख'जों दाजाबबाबो 3खौनो मोनो अब्ला बेयो बबे धोरोमखौ मानियो गाहायाव जोंहा माखासे रानजोबथा अनजिमानि माखासे धोरोम दङ एबा रग' अनजिमाफोरनि माखासे धोरोम दङ बे जाबाय मा दाजाबनाय थास्लायलि धोरोम दाजाबनाय थास्लायलि धोरोम सरि नैबे मोननैया डाबल जादों नैबे मा जागौमोन दानख'नाय दाना सियाव दङ दानख'नाय थास्लायलि धोरोम डियाव दं मोनसेबो नङा अब्ला बेबायदियाव जोंहा मा धोरोमा जायो दाजाबनाय थास्लायलि धोरोम जायो खालि जास्ट जोङो सानजिमाखौल' एबा अनजिमाखौल' जोङो उल्थायदों किन्तु एन्सारा बे मोनसेयानो मोनहैदों अब्ला जोङो बेबायदिया मा धोरोमखौ मानियो दाजाबनायाव थास्लायलि धोरोमखौ मानियो नाथाय बेबायदिया दानख'नायावबा मानिया दानख'नायावबा थास्लायलि धोरोमखौ मानिया आरो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए आनो दाना नेक्स्टआव फैदो दाना 10 नम्बराव दं कुइसना बयनिख्रुइबो दुइसिन जथाय अनजिमाया मा बयनिख्रुइबो दुइसिन जथाय अनजिमा कम्पोजिट नाम्बारा मा बेयाव अपसन एआव दं 2 बियाव 1 सियाव 4 डियाव 6 दङ होमबा जथाय अनजिमा माने जोंना सिगाङाव जों फरायनायाव मोनथिखाबाय मोननैनिफ्राय बांसिन जुदि सानजाबगिरि थायोब्ला बेखौ जोङो मा होननानै बुङो जथाय अब्ला बेयाव कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार सि 4 नेक्स्ट कुइसन 11 नम्बर कुइसनाव दं बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाया जाबाय दाना बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाया बे अपसन नाम्बार ए ना बि ना सि ना डि होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना दुइसिन रोदा अनजिमाया जाहैबाय बेयाव मा जागोन 2 बियो दाना 12 नम्बर कुइसन गाहायनि बबे मोनसेया सैथो बे कारेक्ट एन्सारखौ बासिनांगौ ए नाम्बार अपसनाव दङ 1 मिलियनाव 10 लाख 5 मिलियनाव 100 लाख सियाव दङ 1 कौटियाव 5 मिलियन डियाव दं मोनसेबो नङा होमब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए 1 मिलियनाव बेसेबां लाख थायो 10 लाख थायो 10 लाखजों मा जायो 1 मिलियन होमबा कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए आनो दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 दाना कुइसन नाम्बार 13 आव बुंदों गासैबो रानजोबथा अनजिमाया मा जायो आबुं अनजिमा बियाव दङ मिथिंगा अनजिमा सियाव दं नंगुबै अनजिमा डियाव दं मोनसेबो नङा होमबा जोङो सिगाङाव आबुं अनजिमानि सोमोन्दैबो फरायखांखाबाय मिथिंगा अनजिमानिबो सोमोन्दै नंगुबै अनजिमानिबो सोमोन्दै फरायखांबाय अब्ला बेहाय जागोन जोंना गासैबो रानजोबथा अनजिमाया मोनसे मा जायो नंगुबै अनजिमा जायो आरोखि जों सानफ्रामबो जिउआव बाहायबाय थानाय अनजिमाखौनो जों मा होननानै बुंगोन नंगुबै अनजिमा होननानै बेवहाय बेयो दाजाबथायबो जानो हागौ दानख'थायबो जानो हागौ बे एबा बोखाव खोन्दोआवबो थानो हागौ अब्ला बेयो जाहैबाय मा कारेक्ट एन्सार अपसन नाम्बार सि आ नेक्स्ट कुइसन नेक्स्ट कुइसन 14 नम्बर कुइसनाव बुंदों जायखिजाया मोननै अनजिमानि गेजेराव मा थायो अपसन नाम्बार एआव मोननैल' रानजोबथा अनजिमा थायो मोनसेबो रानजोबथा अनजिमा थाया जोबथानाय गैयै गोबां थायो मोनसेबो नङा होमबा जायखिजाया मोननै अनजिमानि गेजेराव जोंना रानजोबथा अनजिमाया जोबथानाय गैयै थायो अपसन नाम्बार सि आ कारेक्ट जागोन हमनानै लाबाय जायखिजाया मोननै अनजिमा नैबे 3 आरो 4 नैबेनि गेजेराव जोङो गोबां अनजिमा दिहुननो हागोन आरोखि बेखौ दशमिकआव लानानै एबा बोखाव खोन्दोआरियाव बानायनानै जोङो सानख'नो हायो गोबां दिहुननो हायो बेनिखायनो बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि जोबथानाय गैयै थायो दा नेक्स्ट कुइसन दाना कुइसन नाम्बार 15 आव फैबाय गाहायाव होनाय बबे मोनसे अनजिमाया
गाहायाव होनाय बबे मोनसे अनजिमाया 9 जों रानजाग्रा बेयो इम्परटेन्ट बेबायदि कुइसना फैथावना बेनिखायनो बेबायदिखौ फैयोब्ला नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै बानायबानो जाबाय बबेयो 9 जों रानजाग्रानो होमबा बेबायदि सोंब्ला जों मा खालामनांगोन नैबे अपसनाव होनायफोरखौ सोनाय सानजिमाफोरखौ ज' दाजाबजोबनानै बिनि दाजाब गासैया जुदि बे थिननायजों रानजायोब्लाथाय बे गासै अनजिमायानो रानजाग्रा जागोन आरो होमबा जोंहा 9 जों रानजाग्रा नंगौना नङा नैबे ए नाम्बारनि मोनथामखौबो जोङो दाजाबनानै चेक खालामनांगोन 9 जों रानजागोन ना रानजाया आरो नैबे बिनिखौबो बेबायदिनो सिनिखौबो बेबायदिनो खालामनानै डिनिखौबो बेबायदि खालामनानै जों चेक नायगोन दा बेयाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार नैबे बि 65889 आ कारेक्ट जागोन मानोना जोङो बे सानजिमाफोरखौ दाजाबजोबनानै जुदि 9 जों रानोब्ला बेयो रानजायो नायदो जोङो बे 6 प्लास 5 प्लास 8 प्लास 8 प्लास 9 बेखौ दाजाबजोबनानै जों बेसेबां मोनगोन बेखौ समान बेसेबां मोनो जोंहा 65889 खौ दाजाबजोबबा जों मोनगोन 36 मोनगोन ओमफ्राय बे 36 आ जोंना 9 जों रानजायो नंगौ नङा 36 खौ जोङो 9 जों रानोबा बेसेबां मोनो 2 सानजा 4 36 मोनो नङा होमबा 9 जों कमप्लिट रानजायो अब्ला बेबायदियाव जों मा बुजिखो बे 65889 आबो ग्रोब 9 जों रानजाग्रा जागोन आरोखि 65889 खौ जोङो 9 जों राननो हायो 9 जों रानबा जों बेखौ बेसेबां मोनगोन 9 जों रानबा जों बेखौ ग्रोब बेसेबां 7 3 2 1 मोनगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि फैयोब्ला माबायदि बानायनांगौ मोनथिखाबाय जानांगौ अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बिया कारेक्ट जायो आरो दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन 16 खौ नायनोसै दा जोंहा 16 नाम्बार कुइसनाव बुंदों बेयाव 8 जों ग्रोब रानजानो थाखाय 9805 निफ्राय बबे मोनसे दुइसिन अनजिमाखौ दानख'नांगोन आरो जोंना बेबो मोनसे इम्परटेन्ट कुइसन बेयाव बुंदों बे 8 जों ग्रोब रानजानो थाखाय जोङो 9805 निफ्राय बबे मोनसे दुइसिन अनजिमाखौ जों दानख'नांगोन होनबा जोङो मा खालामनांगोन गिबियावनो जोङो नैबे 9805 निफ्राय जोङो अपसन नाम्बार ए खौ दानख'नानै टेस्ट नायदो दानख'नानै जा मोनो बे मोननाया 8 जों ग्रोब रानजाग्रा जानांगोन आरो जुदि बेजों जायाबा जोंहा नैबे सिनिखौबो जोङो 9805 निफ्राय दानख'नानै नायदो दानख'नानै मोननायखौ जुदि 8 जों राननानै ग्रोब रानजागोन ना रानजाया नायदो रानजायोबाथ' रानजाबाय थिग बेबायदिनो नैबे C5 खौबो जोङो दानख'नानै टेस्ट नायदो बिदिनो जोङो नैबे 9 खौबो दानख'नानै नायदो अब्लानो जोंहा बे 8 जों रानजाग्रा जागोन आरोखि होमबा जों गिबियाव जों मा खालामसै बेखौ जोङो ओरैबो खालामनो हायो बे 9805 खौ जों मा खालामनांगौ 9805 खौ जोङो खनसे 8 जों राननांगौ मा आद्रा थायो बेखौ दिहुननांगौ जुदि नैबे 9805 खौ जुदि जोङो माजों नैबे 8 जों रानोब्ला जों मा मोनगोन बेयाव आद्राया 5 मोनगोन आद्रा 5 दाना बे आद्रा 5 मोनबाय नालाय नैबे आद्रा 5 खौ जोङो 9805 निफ्राय दानख'दो नैबे 9805 निफ्राय जुदि जोङो नैबे 5 खौ दानख'यो 5 खौ दानख'योब्ला जों मा मोनगोन 9800 मोनगोन 9800 दाना बे 9800 खौ जोङो 8 जों रानबा ग्रोब रानजाग्रा जासिगोन आरोखि जुदि जों बेखौ माजों जुदि बेखौ जोङो 8 जों रानगोन ना 8 जों रानबा बेनि एन्सारा बेसेबां मोनगोन 1225 मोनगोन आरोखि बे होमब्ला जोङो बेयाव कुइसना बुंदों 8 जों ग्रोब रानजानो थाखाय 9805 निफ्राय बबे मोनसे दुइसिन अनजिमाखौ दानख'नांगोन होमबा जोङो अपसन नाम्बार C 5 खौ दानख'नांगोन 5 खौ दानख'बानो जोंहा बे 9800 मोनगोन नालाय बेयो 8 जों रानबा ग्रोब जाबाय आरो बे होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार C बेबायदि कुइसना फैनो हागौ बेनिखायनो बेबायदि कुइसनखौ एसे मोजाङै गोसो होनाया गाहाम आरो दाना नेक्स्ट कुइसन नायबावनोसै जोङो 17 नाम्बार दाना नेक्स्ट कुइसन फैबाय 17 बेबो जोंहा 18 आव जाबायदि बानायदों बेबो बेबायदिनो एखेयानो प्राय बेबायदि कुइसना फैनो हागौ बेनिखायनो बिदिखौ मोजां गोसो हो बेयाव बुंदों नै 66 जों ग्रोब रानजाग्रा 4 बिसाननि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मानो 4 बिसाननि बा मोनब्रै बिसान थानांगोन बा मोनब्रै बिसाननि बयनिख्रुइबो देरसिना मा जायो जोंना 9मोनब्रैयानो 4 बिसाननि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमा जागोन आरो 66 जों रानजाग्रा 66 जों मा ग्रोब रानजाग्रा जानांगोन बे मोनब्रै बिसाना बा नैबेथ' 9 मोनब्रैयाथ' जोंना 66 जों ग्रोब रानजाया जुदि जोङो 9 मोनब्रैखौ 66 जों ग्रोब रानोबा जोंना मा जागोन ना आद्राया 33 आद्रा थागोन बुजिबाय दा 33 आद्रा
होमबा बे 33 आद्राखौ जों मा खालामनांगोन आद्राखौ जोङो बे 99 मोनब्रैनिफ्राय दानख'नांगोन नै बेबायदि आद्राखौ जुदि 99 मोनब्रैखौ जोङो मा खालामनांगोन दानख'नांगोन जुदि जोङो बे 99 मोनब्रैखौ जुदि जों मा खालामनांगौ 62 जों राननांगौ फार्स्टआव 62 जों राननानै आद्राया 33 मोनबाय नालाय बे आद्राखौ दाना दानख'दो आरो जुदि जोङो 9 मोनब्रैखौ 9 मोनब्रैनिफ्राय जोङो 33 खौ जुदि दानख'योब्ला बेसेबां मोनगोन दानख'योब्ला जों बेसेबां मोनगोन 9966 मोनगोन जोङो दानख'योब्ला जाय बेबायदि दानख'योबा 9966 मोनगोन दाना बे 9966 आ जाहैबाय जोंना मोनब्रै सानजिमानि देरसिन अनजिमा जाहैबाय आरोखि जाय 62 जों ग्रोब रानजायो दाना जों बेखौ जुदि 62 जों रानोब्ला बिनि एन्सारा बेसेबां मोनगोन 62 जों बेखौ रानोब्ला 62 जों रानोब्ला जोंना एन्सारा बे 1 बेसेबां मोनो 151 मोनो 151 होमबा बे 9966 दंना गैया अपसनाव नायदो होमबा 62 जों ग्रोब रानजाग्रा 4 बिसाननि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया जागोन अपसन नाम्बार डि 9966 बेयो बेबायदिया फैनो हागौ ओंखायनो बिदिखौ मोजां गोसो होनाया गाहाम दाना नेक्स्ट 18 नाम्बार कुइसन जों नायबावनोसै 18 नाम्बार कुइसनाव दङ गाहायनि होनायफोरनि गेजेराव देरसिनखौ सायख' जोंना गाहायाव माखासे अपसन होनाय दङ बेयाव बबे देरसिन बेखौ सायख'नांगौ ए आव दङ 0.12 बि आव दङ 0.1 होल स्क्वायर सि आव दं रुटनि सिङाव 0.0121 डि आव दङ रुटनि सिङाव 0.0004 आन्डार रुट बेयो होमबा बेयाव जोङो मा खालामनांगोन बबे देरसिन बेखौ सायख'नांगौ होमबा गिबियावनो जोंहा बेयाव आइडिया मा बायदि खालामनांगौ बेबायदिखौ ओरैहाय नै फार्स्टआव बेसेबां दङ 0.12 बेथ' बे थिगानो दङ ओमफ्राय बिनि उनाव दङ 0.1 होल स्क्वायर होमबा बेखौ जोङो डाबल खननै सानजाबा बिनि बेसेबां ओंखारो 0.1 ओंखारो बेखौ जोङो मा बे सरि बे जायाखै मा जागोन बे 0.01 ओंखारगोन आरो बे दाना जोंना मोनसे आन्डार रुट 0.0121 बेनिबो जोङो बर्ग रोदा दिहुनबा बेसेबां ओंखारगोन बेखौबो जोङो बे खालामबा जोंना ओंखारगोन 0.11 दाना बेयाव दङ आन्डार रुट 0.0004 बेनिबो बर्ग रोदा खालामबा जों मोनगोन 0.02 खौ डाबल सानजाफानो बेखौ मोनगोन अब्ला बेखिनिनिफ्राय जोङो सायख'नो हाबाय बयनिख्रुइबो देरसिना नैबे 0.12 आनो बयनिख्रुइबो देरसिन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा नैबे अपसन नाम्बार ए 0.12 आनो बेनि मा कारेक्ट एन्सार जागोन बेबायदिबो फैनो हागौ दानिया नेक्स्ट 19 नाम्बार कुइसन बेखौबो जों नायबावनोसै दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 19 नाम्बार कुइसन जोंना बेयाव मा होनदों मान दिहुन मा 12 सानजाब 8 राननाय 4 दानख' 4 बेबायदि अब्ला बेबायदिबो फैनो हागौ कुइसना बेबायदियाबो एसे इम्पर्टेन्ट अब्ला बेबायदियाव जोंहा माखौ गोसोखांनांगौ बेबायदियाव जोङो सिगाङाव मोनबोदोंमोन बदमास खान्थि एबा बदमास नेमा बे बदमास नेम बायदिनो जों बेखौ बानायनांगौ बोरैहायमोन बदमास नेमा जोंना जुदि ब्रेकेटफोर होनाय थायोबा ब्रेकेटनि सिंनिखौ जों बानायग्रोनांगौ बिनि उनावहाय जों मा खालामनांगौ ब्रेकेटखौ बानायखांबा जोङो राननायखौ बानायखांबा जोङो मा सानजाबखौ बानायनांगौ सानजाबखौ बानायखांबा जों मा दाजाबखौ बानायनांगौ दाजाबखौ बानायखांबा जों लास्टआव माखौ बानायनांगौ दानख'खौ आं खनसे बुंबावनो मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय गिबियाव जुदि ब्रेकेटफोर होनाय दंब्ला ब्रेकेट सिंनिखौ जों बानायनांगौ बिनि उनावहाय जोङो राननाय दंबा राननायनिखौ फार्स्टआव बानायग्रोनांगौ राननायखौ बानायखांबा जों सानजाबखौ बानायखांबा दाजाबखौ बानायखांबा लास्टआव जोङो एबा जोबथायाव जोङो दानख'खौ बानायनांगौ अब्लानो कारेक्ट एन्सारखौ मोनो अब्ला बेयाव जोंहा नायदो 12 into 8 divide 4 minus 4 दं नालाय जोंहा राननाय दं नैबे 8 राननाय 4 होमबा जोङो 8 खौ 4 जों रानग्रोगोन होमबा बेखौ बानायबा जों 12 into 8 खौ 4 जों रानबा बेसेबां जागोन 4 सानजाबनै 8 2 मोनगोन बेनिफ्राय माइनास 4 बिनि उनावहाय जोंहा मामोन स्टेपआ राननायखौ बानायखांबाय एबार सानजाबखौ 12 जों 2 जों सानजाबा जों बेसेबां मोनो 24 माइनास 4 बेहायथ' दाजाब गैया होमबा दाजाबखौ बारबाय डाइरेक्ट 24 निफ्राय जोङो मा खालामनांगौ 24 आव 4 दानख'बा जों बेसेबां मोनगोन अनलि 20 मोनगोन अब्ला बे बदमास खान्थिखौ बाहायनानै बानायनाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा 20 बेहाय अपसन नाम्बार ए आ कारेक्ट जागोन 20 आ दाना जों लास्ट जोबथानाय कुइसन मोनसे नायबावनोसै
लास्ट जोंना 20 नाम्बार कुइसन दं बेयाव बुंदों जायखिजाया मोननै आबुं अनजिमानि दाजाबगासे आबुं अनजिमा जायो बेयो गाहायनि बबे धोरोमखौ मानियो जोंना बेयाव बुंदों मोननै आबुं अनजिमा जायखिजाया मोननै आबुं अनजिमाखौ दाजाबबा बेनि एन्साराबो आबुं अनजिमायानो जायो हमनानै लाबाय जुदि 3 जों 5 जों दाजाबबा मा मोनगोन समान समान 9 मोनगोन होमबा बेयाव 3 आबो आबुं अनजिमा 5 आबो आबुं अनजिमा अब्ला बेनि एन्सार 9 आबो आबुं अनजिमा हमनानै लाबाय नैबे लाथिख' जों जुदि 5 जों दाजाबोब्ला मा मोनगोन एन्सारा समान समान 5 मोनगोन बेयाव लाथिख'आबो आबुं अनजिमा 5 आबो आबुं अनजिमा समान समान फिननाय 5 आबो आबुं अनजिमा अब्ला बेबायदियाव जोंहा बबे नेमा मानिजायो जों सिगाङाव फरायनायाव मोनदोंमोन जोङो अनजिमा फारिखान्थि एबा नाम्बार सिस्टेम फरायनायाव मोनदोंमोन बेबायदिया जोंना मा जायो नैबे अपसन नाम्बार ए फांथोर धोरोम एबा क्लोजार प्रपार्टिसआ बेनि कारेक्ट एन्सार जायो बा बेनि कारेक्ट एन्सारा बबे फांथोर धोरोमानो बेनि कारेक्ट एन्सार नैबे थास्लायथिया नङा थाज'थायथिया नङा बे नोंथांमोना थास्लायथि धोरोमनि सोमोन्दै आरो थाज'थायनि धोरोमनि सोमोन्दैबो मोजाङै सोलोंनानै लाखादो बेनिफ्रायबो जोंहा कुइसना जानो हागौ होमब्ला बेखिनियावनो जोङो दिनै 20टा एमसिकिउ नाम्बार सिस्टेमनिफ्राय जोङो पार्ट 1 भिडिअखौ कमप्लिट खालामबाय नेक्स्टआव बे नाम्बार सिस्टेमनिनो पार्ट 2आ फैबावगोन आरो पार्ट 2 जोबखांनायनि उनावहाय जोंहा सबसे एसे हार्ड पार्ट 3बो फैबावगोन अब्ला बेखिनियाव दिनैनि भिडिअ जोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोननानै आंनि चेनेलखौ लाइक होदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनिसिम जुदि शेयार खालामनांगौ दंबा शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ